morning everyone, welcome back to the channel. Asa khalamu nongtangmona mojangaiनो दङ. I know it's sad. We wanted to go in the morning. Parkआव थांनो नागिरदोंमोन खिन्थु आंथ' सिखारदोंमोन 6टायाव एलार्मखौ ओमफ्राय बन्द खालामफिनबाय नानिबो सिखारनायखाय आंबो सिखारनायखाय ओमफ्राय मैया बिमाया एसे बुंबाय पार्कआव दा थांथ' स्प्रेड जानायनि चान्स थायो थांनाय जायासै दिनै नै नानिया जोंना ब्रेकफास्ट जागासिनो चलो मा जल्दी खाओ ओमफ्राय नोंथांमोना खिथुनाव नुहरदोंना मा बे नानिनि आकल लाइट नांगौनो बेबायदि लाइट नांगौनो चाहिए आपको ये लाइट बंद कर दे हैं ओके गुड मॉर्निंग बोलो सबको ओमफ्राय दिनै आहा ट्रेनिंबो खालामनांगौलै आधा घन्टानि नङाबा गासिबो मेल्सफ्रानो बन्द जाजोबगोन आंना दे होमबालाय दिनैनि भिडिअखौबो सुरु खालामदिनि नोंथांमोनहा नायलांदो दे राजमा अच्छा राजमा क्या बेटा क्या चाहिए मां आहा ट्रेनिंगा खालामनांसिगोन उपाय गैया मेल बक्सआनो ब्लक जाबाय आंना इमेल जानो थांला बोरै मिस खालामफ्लांखो मिन्थिला दे खालामगोन दिनि Welcome back to channel आशा खाला माथा ननी मोला महर पापा थोड़ा काम कर रहा है और इनो पापा को बोल रहा और कुछ जेली शॉप से कैंडी लेके अच्छा कैंडी मेरे को अच्छा पसंद है और आप क्या कर रहे हो देख रहे हो क्यों नहीं कर रहे हो नीनी टाइम ना अभी नीनी टाइम नहीं है ना ठीक है गुड बाय एवरीवन इनको पूरी कैसा लगा अच्छा है रोल करके खाओ सब्जी के साथ ले राजबर जब इतना तो नहीं पूरी जंग राजमा जंग से देना नानिया फुल बर्तन अरेंज कर खाली खालामबाय बेखौ नायगोन सुपर मेहर नानिया जोंना मोनसेबो मफाय दं हाई फाइव सो व्हाट ये दे दो पापा को दे दो मैं मम्मी को दिखाती हूं Very good, Meher. ये उनके तो के पे रखा Very good, beta. Very good job. You got something I can. Hello everyone, welcome back to the channel. Asa khalama nोंथांमोनहा मोजाङैनो दङ दा मानि एसे एंगेज जानानै दङ टाइम मोनथ'आखै न'आवबो थांनांगौ नालाय ओंखायनो बिनिबो खामानि जागासिनो प्लास अफिसनिबो खामानि जागासिनो बन्द फैनोसै नालाय सेट खालामनानै थांनांगौ नै होमबा जोंहा मालाय ओंखाम मोनजाबाय दिनै जाहैबाय दालि ओमफ्राय मैथा बाथोन नानिना दावदै दंफायो ओमफ्राय थांनायाथ' शियरानो जाबाय नोंथांमोनानो खोन्थागोन जेला नोंथांमोना बे भिडिअखौ नायो होमबा सहैनायथ' नङा जों लामायाव दं जानो हागौ End मार दिया अभी तो starting है ओमफ्राय जोंनि ट्राभेला एसे ट्विस्ट दं बुरिया जोंजों ट्राभेल खालामफानाय नङा दानो बियो सप्ता खुननै खुनथामसो लागोन दां चेन्नाइआव थांगोरगोन नोमबाजैया ओमफ्राय चेन्नाइनि खामानिखौ फिनिश खालामनानै जोंनाव हजों न'आव फैगोन आरोखि दा प्लाना बेबायदि जों नानिजों आंजों थांगोरगोन न'आव ओमफ्राय नोमबाजैया उनाव जोंखौ जइन खालामफैगोन हजों न'आव गामियाव बेनोसै आपडेटआ दामानि ब्लगा एसे इरेगुलार जागासिनो गाज्रि दामोनथ' एसे सर्ट आउट खालामगासिनो थिंग्स जोंना ट्राभेल खालामनांगौ नालाय लाइक आइ सेड जेला न'आव फैगोन होमबा सेस्था खालामगोन एसे डिफरेंट देखायनो नोंथांमोनहानो सानफ्रामबो बे न'नि ब्लग नायबाय थानानै नोंथांमोनहा बोर जाबाय जानो हागौ खिन्थु मा खालामनो सिचुएशनानो दा बेबायदि ओंखायनो जेबो खालामनो हाया बायरायावबो थांनो हाया बांद्राय उन्दै दङ जों गोजाबाथ' जेबो सिन्था गैयामोन नोमबाजैजों आंजोंबाथ' जोङो एभ्रि विकेन्ड एसे रिसर्टफ्राव नङाबा मुम्बाइबाफोर थांनानै आरामसे ब्रेक लानो हागौमोन नायनोसै बोरै जायो जोंना वेकेशनथ' बाहा खामानिथ' खालामगोन नानिनि थाखाय वेकेशन जागोन you know मीठा कैसा लगा मीठा अच्छा है हैं नहीं अच्छा है वेरी गुड तेरे को मीठा कैसा लगा हाँ मम्मी आपको मीठा पसंद लगा हाँ अलग
आज का बहुत अलग खट्टा है है नमक कम है लग रहा है नमक दो ना थोड़ा दादी अम्मा को मीठा बनाना आपको अच्छा लगता है पसंद है हाँ हमको पसंद है दादी आज आफात हुआ के बिसोरजों एसे दाउ एवगासिनो थांनायनि सिगां दाउ जालांसै Something I can never be without. वेब चेक इन हो गया ना पूरा हाँ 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 हमारा टिकट्स आ गया बोर्डिंग पास आ गया बहन ये that's your energy वेब चेक इन खालामखांबाय दाना न'निफ्राय खालामनानै थांनायानो साबसिन वेब चेक इन खालामनो नङाबा एयारपर्टआव माबायदि लाइन जागोन मागोन जेबो मिन्थिया ओंखायनो बेस्ट डु योर वेब चेक इन नों न'निफ्राय जुदि खालामनो हायोबा नै लास्ट टी-शर्ट पापा प्ले रनिंग रेस रनिंग रेस ओके वेयर योर स्पोर्ट्स शू पापा दुगैखांबाय सुपार बेगानो 20 केजि 40 केजिल' मोनो नै सांबा बुरजा जाखाबाय नानिजों आंजों ओमफ्राय आरो मोनसे बेगखौ सोबावगोनदां नायनोसै बेसेबां जायो गासै 5टा बेग जाबाय जोंना अबयसे मोनथामा गोरलै गोरलैसो फिसा फिसा ओरैनो हेन्ड बेग ओमफ्राय मोनसे शू बेग जाहैबाय गिदिरा मोननैल' बेजों ओमफ्राय सुटकेसजों It's been 2 years. I'm only a shadow of the. बे रुमा फुरा मेस जाजोब्बाय जोंना नायगोन बेग सेग गासिबो ओरैबा ओरै थांनोनो रेडि खालामगासिनो जाजोब्बायानो अलमस्ट एसे दंबावो ओरैबा ओरै खालामनांगौ बे बेग मोनसे खालि दङ बेखौ एसे बोस्लाय बुस्लु खालामनांसिगोन मोनसेयाव 20 केजिनि बांद्राय जाबायना सामाना ओंखायनो बेखौ एसे सोलाय सोल' खालामनांसिगोन ओमफ्राय नाजागोन गामिनि ब्लगखौ लाबोनो जेसेबां हायो एसेबां ओरैनोथ' क्वारेन्टाइन थानांगोन थांनानै 10 दिन हपफुलि बे जोबनायनि उनाव एसे मोजां मोजां ब्लग लाबोनो हागोन नोंथांमोनहानो ओंखायनो एसे ब्रेक लागोन आं गेजेर गेजेराव बे मन'टनीखौ ब्रेक खालामनो थाखाय देलाय होमबालाय रायजोफोर बड'लेण्डआव लोगो मोनगोन ओमफ्राय जोंनि थांनायनि ब्लगखौबो नोंथांमोनहानो लाबोगोन गुड नाइट एभ्रिवान I try to lay low, but I can never stay away.